गसाइगावनि सराइबिलाव जारिमिनारि संकस बाथौ खेराइसालिनि जौगाथायनि मुङै होनाय लटारि खेलानि बान्थाखौ दिनै राननानै होबाय। गसाइगाव मुखुमानि भारत भुटान सीमा ओनसोल चौधुरीघाटआव थानाय जारिमिनारि संकस खेराइसालिखौ जौगाखांहोनायनि थांखिजों सराइबिलाव जारिमिनारि संकस बाथौ खेराइसालिनि जौगाथायनि बानजायनायाव थांनाय आगस्त दाननि 30 खालार सानखालि मोनसे लटारि खेलाया जानानै थाङो। बे लटारि खेलानि बान्थाफोरखौ दिनै भारत भुटान सीमना ओनसोल चौधुरीघाटआव थानाय जारिमिनारि संकस खेराइसालिनि लांगोनायाव राननानै होनाय जायो। सेथि बान्थाखौ बरपेटा जिल्लानि सुलिकातानि हेमेनदासआ मोननो हायो। नैथि बान्था बालेन'खौ गसाइगावनि सराइबिल गामिनि दारां बसुमतारी, थामथि बान्था मारुति सुजुकी वागनारखौ गसाइगावनि गसाइनिस्ना स्कारबिल गामिनि एडेन बसुमतारी, गुथि बान्था महेन्द्र थारखौ गसाइगावनि खोदोमगुरि गामिनि आब्दुल कादेर सेगा मोननो हायो। जारिमिनारि संकस जौगाखां आफादनि मुङै जोङो थांनाय आगस्तनि 30 अक्ट'आवहाय मोनसे लटारि होदोंमोन। दा बे लटारिनि जेनाखि प्राइज, बे प्राइजखौ जोङो दिनै बेयाव डिस्ट्रिबिउसन खालामदों। दा बेवहाय गोबां गोजान गोजान जायगानि बिथांमोनहा प्राइज देरहानो हादों आरो बे देरहानो हानाय बिथांमोनहा फैनानै गावसोरनि गोसो गोजोननानै जोंनि प्राइजखौ आजावनानै लांफैदों। दा जोङो साफ्रोमबो जाय बिथांमोनहा लटारि लानानै जोंनि जेनाखि लटारि बेखौ मोजांथारै जाफुंबाय, बिनि थाखाय आङो बयखौबो हाजासे साबायखर बावो। सेथि बान्थाखौ मोननो हादों हेमेनदास मुंनि बिथाङा बङाइगावनि बिथाङा मोननो हादों बरपेटा। बेजों लोगोसे नैथि बान्थाया लकेलावनो मोनदों। आरो बिदिनो गुबुन गुबुन नगावनिफ्राय गोबां मोननो हादों आरो मरिगावनिफ्रायबो मोननो हादों आरो बेबायदिनो चिरां बिथांमोननिफ्रायबो मोननो हादों। दा बेबायदियै माने प्राइजखौ बिथांमोननो जोङो डिस्ट्रिबिउट खालामनाय जाबाय। बुक प्राइजआ खाथियावनो जोंनाव मोननो हादों, बेयो सराइबिलनिनो। बेयो दिना बिथांमोन, राजिबमोन बिथांमोना मोननो हादों आरो बिथांमोननो जोङो सुबिदा होबावदों। जों सप्ता खनसे नेबावगोन। बे सप्ता खनसेनि गेजेराव बिथांमोननो जाय बिथांमोना दिनै रिसिभ खालामफैनो हायाखै बिथांमोननो जों हरगोन आरो। दा बेनो। दा जोबथारनायाव आं खेबसे साबायखर बावनो सानबावदों जे जोंनि बे हाबाफारियावहाय गोबांथार सुबुङा माने जोंखौ मदद खालामदों। दिनै मिडियाखौनो होन बा जोंनि सरकार बिफानखौनो होन आरो लोगोसे जोंनि जायखौ मोजां मोननाय बिथांमोना जोंखौ मदद खालामदों। दा बिथांमोननिसिम आं हाजासे बे कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो।